खुलुमबाय स्टुडिअ आङो राकेश रामसेर बे समाव एमएलए निर्मल कुमार ब्रह्मआ गोख्रों फिन जाथाय होजों बेरेखा हानजा थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हानजाखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया बहा दङ आं नुनो मोनाखै बिपिएफ राजखान्थि हानजाखौ बे समाव दाउब' बास्रिनाय बायदि जालांजोब्बाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। बिपिएफआ दंबावो नामा दाबो? जोंथ' माथो दाउब' बास्रिनाय बायदिसो नुबाय। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाजों रावबो गैला, बिपिएफ राजखान्थि हानजाया गोमोरलांबाय आरो बिपिएफ राजखान्थि हानजायाव दाउब' बास्रिनाय बायदि सिरि सोराय जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। आरोबाव बिथाङा बेरेखा हानजाखौ गोख्रों बाथ्राजों बिथाङा सोंखारिनायखौ नुनो मोनबावदों। बे समाव बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बुंथिदों जे सांग्रेमाया जेरै जोंनानै गोमोरलाङो थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हानजायाबो गोमोरलांबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। सांग्रेमाया मोनसे समाव जोङो उनाव लासैनो गोमोरलाङो बेबायदि जालांनो हागौ बिपिएफनि अबस्था। बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बुंथिदों जे बे समाव सांग्रेमाया जेरै जोंनानै लासैनो गोमोरलाङो थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हानजायाबो लासैनो गोमोरलांसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। आरोबाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय हाग्रामा महिलारिनि अनगायै गुबुन गुबुन गिदिर दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा गुबुन राजखान्थि हानजायाव थांबाय, इउपिपिएल राजखान्थि हानजायाव फैबाय आरो गुबुन फारसेजों गिदिर नेताफोरा गुबुन राजखान्थियाव थांनो थाखाय आइथें फोलाव हरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया दा अनगयिं थामहिनबा सोलिबाय दं आरो बे मावफुं जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव निर्मल कुमार ब्रह्मआ बेरेखा दोलोखौ गोख्रों फिन जाथाय होनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया बहा दङ आं नुनो मोनाखै, दाउब' बास्रिनाय बायदि जाबाय बिपिएफ राजखान्थि हानजाया। आरो गुबुन फारसेजों बिथाङा बुंथिबावदों जे बिपिएफ राजखान्थि हानजाया सांग्रेमाया जेरै जोंनानै लासैनो गोमोरलाङो थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हानजायाबो लासैनो गोमोरलांसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा। बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौथ' मावफुंनो हायाखै होननो हाया, दासिमबो बे खामानिया अनगयिं प्रसेसआव सोलिगासिनो दङ। बियो टाइम लानो हागौ, खिन्थु टाइम लानायनि उनाव मोनसे समाव बियो मावफुं जाहैगोन आरो बे अन प्रसेसआव दङ बियो दा। बिसोरो जेखि बुङा माने बिसोरनि बुंनायनि खोथानि खुनु मुल्य गैया। बिसोरो जेखौ बुंनाङा बेफोरखौबो बुङो आरो बुंनानै हयथ' बिसोरो गोजोननाय लानो हादोंबा बे बिसोरनि बाथ्रा, खिन्थु जोंहा अफिसियेलि मावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेयो जाफुंहैगोन। गासिबो दैदेनगिरिफ्रानो बिपिएफनिया आसोल दैदेनगिरियानो बिपिएफ दोलोखौ गारनानै गुबुन दोलोआव जोंजोंबो फैबाय, इउपिपिएलआवबो फैबाय आरो गुबुन दोलोआवबो आथिं थिखांगासिनो दङ। गतिके जाय हाग्रामा महिलारि बिथाङा दा हारसिं जानो थांगासिनो दङ आरो गुबुन जाय नायथाव दैदेनगिरिफोर दं बिथांमोना गावनि गाव लामाखौ लागासिनो दङ गुबुन दोलोआव थांनो थाखाय। गतिके बेवहाय जौखोन्दोनि मा खोथा रायलायबावनो। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन।
बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।